भिडिअ पेन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलाय बे लोगोफोर दिनै नभेम्बरनि 18 तारिख आगोलनि 1 तारिख नालाय ओमफ्राय गामियाव बिबोनां हौवानि हाबा दङमोन आरो फैनाखौ लाखादि दाखालिनो ओमफ्राय दिनै हाबा दानबाय ओमफ्राय गाबोन रायजोफोरखौ जाहोगोन इयाव आङो मैगं हानो थांदोंमोन नालाय ओमफ्राय हाबाया जाबाय 4टानिफ्राय 7टासिम आरो बेलासिनि 4टानिफ्राय हरनि 7टासिम इयाव आं मैगं हानानै भिडिअ सिडिअ जेबो बानायनो मोनदिया लोगोफोर आंनि फिसाजोफोरासो दैखांदो आं दैखांनो होनायखायसो दैखांदो मोजांबो रोङा नालाय मारै दैखांदो मारै मादो मोनथिला आङो नोंथांमोननो आं आपल'ड होगोन ओमफ्राय मा होनो जोंनि गामियाव मारै हाबा सोलियो गामि आर'जआथ' गामिनि नालाय बेफोरखौ आङो भिडिअ होगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय बिदिब्ला फैदो दिन्थिदोंसै
네. 아이프, 아파프, 니네, 능통능고, 사키, 라나네, 아파, 이스, 그라이, 바크, 사키, 진나네, 오판, 사야, 하나이, 산, 오파프, 아들기, 알라, 비파, 마이파, DTV, 아르, 아바, 사리아, 여쿤나이, 아야, 술대가 남자. 어? 도왕 참나 햄바 어디서 비나나, 비나, 모로코, 이라쿠지, 사이비, 가미니, 이거 유비 앞에서 가는데 그럼 아르, 코니, 고로니, 자우아, 바우, 고로니, 아파야, 리코, 소니, 아마이, 코페나, 하나, 나르세, 데리카이, 아니, 미나나오니, 나나, 야스나이, 영하나, 미다, 아프, 리프, 나이나이, 가시브, 니바나, 베, 샤니, 자시게, 사키, 아들, 능sun나, 디네, 암니, 미나나오니, 그타, 줄리니, 소마, 그,